एक्टिं खालामनानै बिराद फैसा खामायनांगौ आरो बिसोरो बा रियेल लाइफआव नांलायाखैलै बिसोरो रायजोफोर बिसोरखौ खबर लाफा बिसोरखौनो माने बिसोर रियेल लाइफआव नांलायखाय आरो बिसोर ओरैनो सा साज्रां माने एक्टिं खालामदों ना सिनेमानि एक्टिं खालामदों थ' एक्टिं खालामबासो माने मा होनो खामायनो हागोन ना इनकाम खालामनो हागोन बहुत फैसा खामायनो हागोन ना एक्टिंजोंसो थ' बिसोर एक्टिं खालामदों आरो रियेल लाइफआव नांलायखाय आरो बिसोरो रियेल लाइफआव बिसोरो बेसेबां अनलायो बिराद एक्टिं खालामनो गोरोङानो आब' प्रिति नार्जिनारियाबो माधुरि दीक्षितनि एक्टिं खालामनो रोङो आरो एनिथिं एमजेआबो माने अजय देबगाननि एक्टिं खालामनो रोङो आरो माने सानैजों कापोल ना माने बिराद फैसा इनकाम खालामनांगौ ना बिसोरो बाबा फैसा इनकाम खालामनायनि खिथा दङ बाबा मायाव दोनलांगोलै इमान फैसा इनकाम खालामनानै बिसोरो आयाव आं बिसोरनि गथ' जानाय मोनबा अजय देबगान माधुरि दीक्षित आरो प्रिति नार्जिनारि आरो एनिथिं एमजेनि गथ' जानाय मोनबा हाय खाफाललै आंना आयाव माबायदि आयौ जाबायमोन आरो लाइफआ बिराद आंनाबो माने एक्टिं सोलोंनो रोंगौमोन आरो बिमा बिफानि लाजोबगौमोन आरो थ' माने बिसोरखौ मा बुंनो आरो भिउसनि थाखाय बा मानिबा थाखाय माने बिराद सोंखारिलायनाय बा एक्टिं खालामनाय ड्रामा खालामनाय माबे फिल्मनि ड्रामा खालामदोंलै बिसोरो आयाव ससियेल मिडियाआव फैनानै माने फेसबुकाव पस्ट होनानै माने रायजोफोरखौ पाब्लिकफोरखौ बिराद जाम्बा जाम्बि खालामदों आरो मालाया फैसा एक्टिं खालामनानै फैसा खामायगोन नों आं सापर्ट खालामनानै थौ बिसोर हिर' हिर'इना एक्टिंनि अनगायै बिसोरनिया जेबो खामानि गैया बिसोरनिया एक्टिं देखायनानै इनकाम खालामनांगौ आरो बिसोरलाय मा खामानि रोंगौलै एक्टिंल' खालामनांगौ आरो बिसोरनिया एक्टिंनि अनगायै जेबो गैया बिसोर हिर' हिर'इना हिर' हिर'इननियालाय मा खामानि थानोखाय एक्टिंल' माबा फिल्म शुटिं खालामबा शुटिंनि थाखाय थांनांगौ थांनानै मोजां एक्टिं खालामनो हैनांगौ आरो थ' पारफरमेन्सफोरा मोजां जानांगौ एक्टिंल'खासो जायो आरो एक्टर एक्ट्रिसफोरनि खामानिफोरा एक्टिंल' जायो आरो एक्टिं हाय आंबो एक्टर एक्ट्रिस जानाय मोनबा एक्टिं खालामै आयाव आजादि बिन्दास थागौमोनलै आयाव आंबो एक्टर जानाय मोनबा आंबो माने एक्टिं खालामै माने फिल्म मुभिफोराव एक्टिं गायै बिराद माहाजोन जासिगौमोनदांलै आयाव दालागि बिल्डिं ताला लुनो हासिगौमोनदां आयाव हाफोर बायनानै टाउनफोराव हाफोर बायनानै आयाव दालागि बिराद माहाजोन जासिगौमोनलै आयाव फेमिलिफोरखौ सुखुआव दोननो हासिगौमोन बिमा बिफाफोरखौ सुखुआव दोननो हागौमोन इमान ग्रें रायजो जानो हागौमोन आरो आंबो एक्टर जानाय मोनबा माने एक्टिं खालामै हाय इमान इजि खामानिलै एक्टर एक्ट्रिसफोरनि खामानिया आयाव एक्टिंल' खालामनाय आरो जेबो खामानि गैयाना आयाव आंबो दालागि मालांखायावनो बिराद माहाजोन जाबायमोनलै आयाव माहाजोन जाबायमोनलै आंबो आयाव बिराद गिदिर आयाव दिनैसिमहालागि बेफोरबायदि एक्टिं रोंनाय मोनबा माधुरि दीक्षित अजय देबगानफोरनि बायदि एक्टिं रोंनाय मोनबा हाय दालागि ताला बिल्डिं लुनो हाबायमोन आरो फेमिलिखौ बिमा बिफाखौ बिराद सुखुआव दोननो हासिगौमोन आरो हाय मा खाफाललै जोंनियालाय मोननाङा दै आदा एनिथिं एमजे आरो आब' प्रिति नार्जिनारि थ' आं माने एसे माबा माने जकिं टाइप बुंबाय आरो थ' माने नोंसोरनि नांलायनाया माने रियेल लाइफआव नांलायदों ना एक्टिं खालामदो बेखौनो मानसिफोरा बिराद कनफिउज जादों ना रायजोफोरा बिराद कनफिउज जादों बेखायनो आं जास्ट माने जकिं टाइपै माने खालामलांबाय आरो बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया दै आदा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि गाज्रि मोननाङा आब' बेबो माने गाइखेर बायनायनि गाइखेर फाननायनि गाइखेरनि गथ'नि बिराद दावराव जादोंमोन आरो बिसोरो थ' दावराव जानाय समावनो माने हरखाबैनो माने गारि गंसेयाव माने बिसोर सानैखौ ग्रें नुलायबायना गथ' आरो बे थ' जों सानबाय आरो मा एक्टिंसो नामा ना एक्टिं ना ओरैनो मा साज्रां माने सोंखारिलायनाय बेलाय भिउसनि थाखायसो ना मानि थाखाय साननानै जों माने आदां गादां जादों आरो माने रायजोफोरा बिराद कनफिउज जादों ना नोंसोरखौ माने दाख्लै बै गथ'नि गाइखेर बायनायनि बिराद दावराव जादोंमोन ना माने गाइखेर बायनो फैसा गैया मा गैया होननानै बिराद ससियेल मिडिया पस्टफोराव बिराद हारला जादोंमोन ना नोंसोरो थ' बेखौ नुनानै जोङो माने हरखाबैनो माने आब' प्रिति नार्जिनारिया माने एनिथिं एमजेजों गारि गंसेयाव अनलायनाय माने फेमिलि माने ट्रिप भिडिअ माने ब्लग लाबोनाय नुबायना थ' सानबाय आरो जोङो एक्टिंसो खालामनो रोङो नामालै होननानै थ' एक्टिं ना रियेल ना दा बुंनो हाला आरो जोङो माने नोंसोरसो मिथिसिगोन थ'